खुलुमबाय सानसेनि खौरांजों आरोबाव आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोननि सेराव फैबावबाय। नोंथांमोना दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। बे चेनेलनि गेजेरजोंनो सानफ्रोमबो फुंनि समाव नोंथांमोनहा सानसेनि खौरांखौ मोननो हागोन। बिदिबा दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। हिट एन्ड रान केसआव फावखुंग्रि नन्दिनी कैश्यपखौ हमबाय दिसपुर पुलिसआ। थांनाय 25 जुलाइनि मोनायाव एक्ट्रेस नन्दिनी कैश्यपआ 21 बोसोर बैसोनि सामिउल हक मुंनि सुबुंखौ सौख्रांदोंमोन आरो मदद होआलासे खारनानै काहिलिपारानि न'आव थाखोमादोंमोन। ओजोंहाय गोब्राब थासारियाव सामिउल हकखौ GMCH देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय सिरियासथार जानायनि थाखाय उनाव एप'ल' देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। दा बिथाङा जोबथा हां लाबाय। जाब्रबथाय जानाय लोगो लोगो एक्ट्रेस नन्दिनी कैश्यपखौ पुलिसआ एरेस्ट खालामाखैमोन। दा गोबां नारसिननायनि उनावसो आसाम पुलिसआ मैयानि सानाव एक्ट्रेस नन्दिनी कैश्यपखौ एरेस्ट खालामबाय। फोरमायथिनो गोनांदि जाब्रबथायजों जिउ खोमानांनाय सामिउल हक बिथाङा गुवाहाटी मिउनिसिपेल कर्परेसन GMC आव टेम्परारि इमप्लय हिसाबै गोदानै जयेन जादोंमोन। गिबि खामानि हिसाबै बिथाङा लामायाव स्ट्रीट लाइट लागायबाय थानाय समावनो नन्दिनी कैश्यपआ जोबोद गोख्रैथिजों गारि सालायबोनानै बिथांखौ सौख्रांदोंमोन आरो मदद होनो नागारै बिथाङा खारलांदोंमोन। जाब्रबथाय जानायनि उनाव सामिउल हकखौ गोब्राब थासारियाव गुबुन सुबुंफोरासो देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन। उनाव खौरां बिजोङाव गले गले फोसावबाय थानायनि उनाव एक्ट्रेस नन्दिनी कैश्यपआबो सामिउल हकखौ देहा फाहामसालियाव थांनानै खौरां लाहैनो गोनां जादों आरो राङारि अनसुंथाइबो होबोदोंमोन। नाथाय दुखुनांथाव सामिउल हकआ मैयानो जोबथा हां लाबाय आरो नन्दिनी कैश्यपखौबो पुलिसआ एरेस्ट खालामबाय। BTC सोरखारा दासान्दि जायगा जायगा खुंदों डार्माट'ग्लाइफिक्स माल्टिपल इन्टेलिजेन्स टेस्ट, जायनि गेजेरजों उन्दै गथ'साफोरनाव जोनोमजों फैफाखानाय मा रोंगौथि दं बेखौ नायनाय जायो। तामुलपुर जौसिन गेजेरारि फरायसालियाव फरायनाय थाखो 5 निफ्राय थाखो 12 सिमनि फरायसाफोरखौ लानानै बे टेस्टखौ खुंनाय जादों, जेराव उन्दै गथ'साया जोनोमजों मा रोंगौथि लानानै फैदों बेखौ बे टेस्टनि गेजेरजों 92% बा 95% हमदांनो हायो होननानै फोरमायथिदों BTC सोरखारनिफ्राय। बेबायदि टेस्ट खालामखायोब्ला फरायसाया बबे लामाजों बा बबेजों थाङोब्ला जिउआव जाफुंसार जानो हागोन बेखौ हमदांनो हायो। जायनाखि मेट्रिकआव मोजां रिजाल्ट खालामोब्लानो डक्टर बा इन्जिनियार खालामनो हागोन होननानै बिमा बिफाफोरा सानो, नाथाय जाफुंजोबा आरो बेबायदि खालामनायनि थाखाय जोंनि सुबुं सम्पदा खहा जायो। बेनिखायनो डार्माट'ग्लाइफिक्स माल्टिपल इन्टेलिजेन्स टेस्ट खालामोब्ला जों जोंनि गथ'फोरखौ बबेयाव हरोब्ला जाफुंसार जानो हागोन, जेरै मोसानाय, खन्नायाव, फरायनायाव, गेलेनायाव बा गुबुन गुबुन बिथिङाव बबेयाव हरोब्ला जाफुंसार जानो हागोन बेखौ हमदांनो हायो बा मिथिनो हायो होननानैबो फोरमायथिदों BTC सोरखारनिफ्राय। BJP दोलोआव हाबफैनाय बर'नि दैदेनगिरिफोर आरो बर' रायजो राजाफोरखौ लानानै MLA रबिराम नार्जारिनि बेसेन गोसा बिबुंथि। बर' रायजो राजा आरो बर'नि दैदेनगिरिफ्रा BJPआव हाबफैनाया दुखुनांथाव होननानै बुंथिबाय बिथाङा। BJP दोलोखौ सोर सालायो आरो बबेनिफ्राय सालायो, बेजों जोंहा मा लाब दङ आरो मा लस दङ बेखौ सान होननानै बुंथियो आरो जों सोरनि थाखाय आन्दलन खालामनायमोन। गादबनाय, नासयनाय, सोबख'नायनिफ्राय उदां जानो थाखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आन्दलन खालामदोंमोन, जेराव इउनिभार्सिटि हस्टेलनिफ्राय जोंनि थफ्लाखौ गारहरोमोन। मेडिकेल कलेजाव, इन्जिनियारिं कलेजाव फरायनो थाहैयोब्ला जोंनि थफ्लाखौ गारहरोमोन। गुवाहाटियाव दख'ना गाननानै थांनो हायामोन। कलेज इउनिभार्सिटियाव बर' राव रायज्लायोबा सोबायोमोन आरो बेयाव बर' राव सोलिया होननानै बुङोमोन। जायनिफ्राय उदां जानो थाखाय जोंहा मोनसेल' लामा दंमोन, जोंनि ओनसोलाव जोंनि सोरखार लाबोनाय। बे लेखायै जोंनि हा-हु, राव हारिमुखौ रैखाथि होनो आलादा रायजोखौ दाबि खालामदोंमोन। बेखौ बर' हारिया बावोब्ला जानाय नङा होननानै बुंथियो बिथाङा। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायजों हा-हु आरो सिनायथिखौ रैखा खालामनो हादों, नाथाय बेफोरखौ बावनानै BJPआव हाबफैनाया दुखुनांथाव आरो बेबायदि खालामनायजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मानहानि खालामनाय जादों होननानैबो बुंथियो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जायनि हेंथा जुजिदोंमोन, जायनि थाखाय रोजा रोजा बर'फोरा मुंख्लं जादोंमोन, जायनि सिङाव थाया होननानै सोमावसारदोंमोन, बिथांमोननिनो आथिं सिङाव थाहैफिननाया बा थांफिननाया दुखुनांथाव होननानै बुंथियो MLA बिथाङा आरो बर' रायजो राजाफोरजों लोगोसे बर'नि दैदेनगिरिफ्रा बर' हारिनि सोमावसारग्रा दैदेनगिरिफोरजों दैदेनजानाय ओनसोलारि दोलोआवनो थानो नांगौ होननानै बुंथियो। कंग्रेस
BJP, AJP आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलाव थानो नाङा होननानै बुंथियो बिथाङा। दतमा ओनसोलनिफ्रायनो एबसुखौ जोनोम होग्रा जेनेरेल सेक्रेटारि कनकेसर नार्जारि, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, एबसुनि दैदेनगिरि गारलाबाथा बसुमतारी, परमेश्वर ब्रह्म आरो मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथांमोनहा जोनोम मोनदों। नाथाय दतमानि रायजो राजाफ्रा माबोरैहाय बिजेपिआव हाबनो हाखो बेयो दुखुनांथाव होननानै बुंथियो MLA रबिराम नार्जारि बिथाङा। कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय फरायसालिफोरनि समायखौ लानानै अफिस अफ द डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि एडुकेशन अफिसार काम DMC असम सर्व शिक्षा अभियान मिशन कामरुप मेट्र'निफ्राय अर्डार फोसावदों। सेकेन्डारि स्कुलनि समायखौ खावसे घन्टा बांहोनाय जादों, नाथाय LP आरो ME स्कुलनि समाया सिगांनि बायदियैनो थागोन। कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय फरायसालिफोर जेरै LP स्कुलनि समाया फुंनि 7:30 रिंगानिफ्राय 11:30 रिंगासिम जागोन, ME स्कुलनिया 7:30 रिंगानिफ्राय लानानै 12 रिंगासिम जागोन आरो हाइ स्कुलनिया फुंनि 7:30 रिंगानिफ्राय लानानै सानजौफु 1 रिंगासिम जागोन। गलाघाट जिल्लानि उरियामघाटआव रेंमा हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै हा आवग्रिनानै थानाय मुस्लिम धोरोमनि सुबुंफोरखौ होस्रांनाया मैयानिफ्राय जागायबाय। गासै 2648 नखरफोरखौ सिफायगोन। बेनि थाखाय गं 100 JCBआ मैयानि समावनो थागथियारि जाफैखादों आरो मैयानिफ्रायनो होस्रांनायखौ जागायबाय। बे होस्रांनायखौ लानानै नागालेण्ड सोरखारजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसा आफादफोराबो मदद होदों। होस्रांनायाव न' बां सिफायनायजों लोगोसे गलाफोरखौ सिफायदों आरो गय बिफां बायदि बायदि दंफांफोरखौबो एरखुनानै गासैबो सिलिंखार खालामदों। मैयानि सानाव होस्रांजानाय माखासे सुबुंफोरा हालाय हाफाय जादों। जेरावबो थानो होयैखौ लानानै खुद्रिदों होस्रांजानाय सुबुंफोरा। नगआव थाङोबा नगआवबो होस्रांजायो, बेयाव थायोबा बेयावबो होस्रांजायो होननानै मेगनाव मोदै हुगारदों आरो बेयावनो जोनोम जादों, बेयावनो थैगोन होननानैबो बुंथियो। प्रसासना होस्राङोब्लाबो फिन बेयावनो थाफिनगोन होननानै फोरमायथिदों होस्रांजानाय सुबुंफोरा। BTSनि गाहाय प्रमद बर' बिथाङा तामुलपुराव श्रीमन्त शंकरदेव अडिट'रियाम बेखेवदों, जेराव BTSनि गाहाय प्रमद बर' बिथांजों लोगोसे MLA जलेन दैमारि, बारग' MLA चान्दी बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे EM MCLA बिथांमोनहाबो बेयाव बाहागो लादों। तामुलपुराव बेखेवनाय श्रीमन्त शंकरदेव अडिट'रियामाव सोलोंथाइनि हाबाफारि, हारिमुनि हाबाफारि आरो बायदि बायदि हाबाफारिफोरखौ लानो हागोन होननानै फोरमायथिदों। थांनाय 1999 मायथाइयावनो बेखौ गायसंनाय जादोंमोन बा बे अडिट'रियामखौ गायसंनाय जादोंमोन, नाथाय खामानिया आद्रा जानानै दंमोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। नाथाय समाजनि गोख्रों सुबुंफोरा बेखौ मावनो थाखाय खावलायबोबाय थानायाव थांनाय 2 बोसोरनिफ्राय अडिट'रियामखौ लुफिननायनि हाबाखौ फिन मावफिनदों। बे लेखायै दा अडिट'रियाम लुफुंनायनि खामानिया आबुं जाबाय होननानै फोरमायथिदों आरो तामुलपुराव बेनो गिबि एयार कन्डिसन थानाय अडिट'रियाम होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव OCT मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्ल'क'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। OCTनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्ल'क'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविन्द आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमलजी आरो टपिकल पेक सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी पेक सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949900। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय खुलुमनाय जासिबाय। आसा खालामो गाबोननि समाव फिन नोंथांमोनजों आरोबाव लोगो मोनफिनबावगोन।